खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बराय हरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय नै एकदम सान्दुं गोसा अयथासारनो ओमफ्राय सान्दुं गोसानि गेजेरजोंब्लाबो नै फुरा देलायदों आरोना थ' मानि थाखाय देलायदों नोंथांमोनहा नुलांगासिनो दङ दै आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ मानि थाखाय एफाग्राब देलायदों होनदो ओमफ्राय नै सासेयाबो देलायखांबाय जोंना ओइलाय फैगासिनो दङ ओमफ्राय दा जोङो देलायखांनानै भिडिअ नुनायखौ खारलांबाय नै ओमफ्रायो नै देलायदों ओमफ्राय नै बिथिं सिजौआबो देलायदों गासिबो देलायजोबदों आरोना लोगोफोर ओमफ्राय थ' जोंहा औ मेकआप खालामदों थ' देलायनाया आं खोन्थालांगासिनो दङ दे लोगोफोर मानि थाखाय एफाबांहाय देलायदों आङो साजायदों नै थ' फैफाबाय थादो लोगोफोर टाइमा हाखु दाखु जाबाय आरोना खोन्थागासिनो दं ओमफ्राय नै नायदो लोगोफोर आंनि समायना रमायना बिबार बागाना दाख्लै बेखौहाय बोराया लाबोनानै होदोंमोन आंनो नै बनसाइ खालामनाय नै लोगोफोर बनसाइ आं जि मोजां मोनो आरोना बेखौ बोराया लाबोना होदोंमोन ओमफ्राय नै आंना बिबारफोराबो माखासे बारगासिनो दंथारो दाबो जिनो एसे खालि खालि नुदोंना बेखौ मोनसे जायगायाव एसे दोनथ'दों आरो लोगोफोरथ' एसे खालि खालि जानानै दङ बियो नै नायलांबाय था थ' लोगोफोर थांगौ देलायनायनि मेन खारनानो जाबाय जोंहा दिनैहाय बिबोनांनि हाबा दङ नै ओंखारबायथ' बिबोनांनि हाबायावहाय थांगोन आरोना जोङो दायो ज'नो थारमानि जोंहा आइनि फंबायनि फिसाजो हरनाय दङ गसाइगाव हरगोन थ' दा बिनि हाबायावनो नै गारियाबो रेडि सब बिनि हाबायावनो जोङो दा थांगोन आरो लोगोफोर देलायखांनायनि उनावथ' नोंथांमोनहाबो बिदिब्ला आंजों लोगोसे दिनैनि मोनसे नोंथांमोनहा लोगोफोर जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो बेस फैदोलाय आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअबो लोगोफोर नै मैया मेहेन्दी फोननाया माबायदि नुदों देखायलांबाय थानोसै लोगोफोर जेसेबां हायो एसेबां आरोना बिबोनांनि हाबाखौ नै लोगोफोर नायदो जोंहा बिबोनांनिया नामा भुमिका एन्ड हौवा गोदाननि नामा फुंसाद आरोना लोगोफोर नै एसे मोजां जादों ओमफ्राय आं दहायनो सफैदों ओमफ्राय थेवबाबो नोंथांमोननो नै दासो देखायबाय आं गेटनिफ्रायनो नै जोंना एक्ट्रिसफोरा खामानि मावनांदों बेसेराफोर ओमफ्राय आं दहायनो सफैदोंमोन थेवबाबो नोंथांमोननो आङो दासो देखायनोसै आरोना लोगोफोर हिन्जाव गोदानखौ ओमफ्राय साजायनायखौ बेवहायबो जिरायग्रा बिथिं दासोबो मोजां जाबाय साहा दोनग्रा जानानै मानसिफ्रा ओमफ्राय नै मन्दपआ एसे बाखि दंबावो कमप्लिट जाथ'जोबाखै मावबावनांगौ दं नाथाय नै हिन्जाव गोदाना जोंना हाय होन हाय खानायानो नै फांखाजों उरायजोबजायो मानो ओमफ्राय गरमबो मोनोना जोंना बिबोनां गावदाङा नै नायदो लोगोफोर बारा लानोनो हाला आंना स्टरेज देलायदों नै बियो बैराथिफोरनि दन नाय बाबाखौ खिन्थानां भिडिअआव बेखौ बाबाखौ बैराथिफोरनि बानायनायखौ बानायगासिनो दङ नै दा मोनायाव हाबा रेडि जाथ'वाखै दासो एसे आयौ जाबायानो दा जाखांबाथाय जासिगोन आरो बे आलारि बाथि दोनग्रा आलारि बाथि दोनो होननानै मिथिखायोना बयबो नोंथांमोनहाबो हिन्जाव गोदाना बिबथैजों बियादै जाहैबाय ओमफ्राय बे हिन्जाव गोदाननि बिबथै जायो ओमफ्राय आंहा बिहाव जाबाय आरो जोंना बिबोनांफोरा सोर बानायदों नों मेकआपखौ खिन्थालाय बाजै बानायदों ना दे मोजां नुथारदों ओमफ्राय नै हिन्जाव गोदाननि हरगोन बुस्थुफोरा आरोना जाबाय ओमफ्राय नै ओरै गद्रेज दं नैबेयाव फ्रिज दं नै सफा बिदि आरो जों बानायनाया ओंखाम जानायानो बयबो जागासिनो दं आं दाहायसो जागोन दानो जाथ'वा रबिनायाबो जागासिनो दं नै जों बेदर हायगासिनो दं ओंखाम जानग्राफ्रा इउटुबाव होनि बेदरखौ खिन्थानि नै अमा बेदरा हाबानिया ओमफ्राय नै दाउ बेदरा गोथाव गोथावनो
मोनसेखौ अबेया हिन्जाव होनदों बे रिगिरिगिया हिन्जाव ओमफ्राय नैबे हौवा ना ए बिदि थायो नै लोगोफोर मोनसे हौवा मोनसे हिन्जाव बै रिगिरिगि थानाया हिन्जाव जाबाय आरो ओमफ्राय नैबेहा थथ'आ हौवा जाबाय बानायगासिनो दं नै हाथारसिगोन रेडि जाथारसिगोन औ माखासे सफैयासै सारमोनाल' सफैनायनि दे लादो ज' लादो मोनसे नायनो औ ज' थादो दे औ आं माबागोन दे ओमफ्राय ग्रुपाव हरगोन दायो दे दे होनबा औ दे बाय बाय ओइ जोंहा बुलिनि हाबानि थिगसे जासोनसै गोथाव जाग्राफ्रा नुवाखै जासोग्रा नुखायो दा जोंखौ बुलिनि हाबानिहाय अमाबो जागोन दाउबो जागोन गासिबो जागोन ओमफ्राय अनला ओंख्रिबो दङ नै गासिबखौबो जाजोबगोन जोङो जाबाय गलबो सोरो ओइ फुलस्रि फैदो नै बावहाय फैदो जायोबा ओइ जि सुन्दुर देलायखांनानै फैबाय आइखौ गब सोनायखौनो नुखाबाय सयथिबो जाबाय गोथाव दा गोथाव जाबाय जासिगोन गावदां हाँ ब्लॉग में नहीं ब्रदर अरे ब्लॉग में लेगा ना हाय गाइस subscribe to भाविस चैनल नों मानियाखै हो गावनाबोथ' दङ गावनो आरो नोंबो खालामब्रा दे बेबो सासे ब्लगार गुमै फैनायनि उनाव खालायदोब्रा नोंहा दा आलासियानो आलासि जाजोब्बाय आरो ना ओरैबायदि बेम पार्टि फैनाय टाइम जासिगोननो फैगौ र' औ बिथिंबो आलासियानो आलासि बुंफबजोब्बाय डाइलग मास्टारफोर गोजाजोब मानसिफ्रानो आंना बिबोनां गावदां गावखौसो बुंबाय बिमाजों हायाखै दा देलायनाया नुवाखै बे साब्रैबो बिमाफोरजों ओमफ्राय फिसाजोफ्रा मेगन साबाय बैनो बिबार बारनाय माबा मावगासिनो दं बै सासेखौ नाहर दे औ बिराद देलायदों ओइ नै नाहर बिराद मालाय बिजामादै मोनगोन नालाय बिजामादै मोनगोन ना बिमा पार्टिया नुवाखै बे गेजेरनिया जोंनि आबै ओमफ्राय बे सासेया जोंनि आबैनि बिनानाव हिन्जाव गोदानजों फट' लागोन नै आबैमोननि बिनानाव ओमफ्राय बुलि ओमफ्राय बैहा आबै सासे जायो बेबो जोंहानि आइमोननि बिमा आरोना बाबा एमपिनि बिखुनजो नालाय बाबा एमपिनि बिखुनजो बे ब्लु कालार जोमनाया आबैया ओमफ्राय बे हिन्जाव गोदान बेम पार्टि सफैनायनि नै बरायनो लाबोबाय बिनिफ्रायसो बरायगोन दा बेम पार्टि सफैबाय जोंना औ बिखुनजो बिहामजो आंसो बुरैसिन बिखुनजोआ सिख्लासिन बेखायनो आङो एसे
रेडि जाजोबथारबाय हौवा गोदानाबो ओंखारनो हासिगौदां दाहालागिथ' ओंखारबायानो जानांसिगोन आखै मालाय स्पेसियेल दासो बेवाइ गोदान मोनगोननि नुदों मा मा दि दाफबदों नायनानै लादे लोगोफोर नुवाखै जा दाफबदों रेडि एसे कारपेट बबानो जोंना बिमाफ्रा होखाजोबनाय दा समायदों उनावलाय हिनजाव गोदान जाफिननो नागिरनाय बायदि हिनजाव गोदान जाफिननो नागिरनाय बायदि नुबाय ना आइखौ औ बेलाय बयबो देलायजोबनाय बिबार बारजोबनाय खर'आ देलायखांनायनि समायबाय गावसोरखौसो हिनजाव गोदान जाबाय फै नै दिनैसो जि समायखा आइरि फैदांमोन हौवा गोदाना सौफैबाय जोंना सौफैबाय हौवा गोदान हिनजाव गोदान देलाय होबाय नै हौवा गोदान लागो सौफैबाय
लामा होगासिनो दङ जेरै जोंबो मानसि जाजोब्बाय आथिं साजोबनाय मोनखाबाय जों थाबायनो जागासिनो दङ आशीर्वाद होबाय Kawan. Benar baik. हाबा जोब्बाय नै लोगोफोर जोंना बिबोनाङा ओंखारसिगोन नै गाबनो नाङा आयै गाबोननो फैफिनखागोन ना बुलि बरनसिगोन जोंना दा बिबोनांजों फंबाय गोदानखौहाय नै